हेल' एभरिवान, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोनजों एसे खामानि शेयार खालामनो लादों आरोना। लोगोफोर, जायफोर इन्ट्रेस्टेड नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। आरो जायफोर नायनो बायो, नायैयानो गाहाम आरोना। अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लोगोफोर, नोंथांमोनजों आङो माखौ शेयार खालामनो नागिरदों होनब्ला नैबे आरोना लोगोफोर, नैबे माने गय सफारि जाबाय। नै लोगोफोर, आंना आं गय सफारि खालामबाय। मानो होनब्ला बेखौ माने बेयो जाहैबाय न'निनो गय। लोगोफोर, नै बेयो न'निनो गय। माने साराहाय दाखालि बेदानै खानानै गालांदोंमोन। ओमफ्राय आङो बेखौनो माने दानखावनानै नै बेबायदि सफारि खालामबाय आरोना लोगोफोर। माने गोसोम जागोन सानदोंमोन, खिन्थु गयाथ' गोरा, बेखायनो गोसोम जास्लाबासै आरोना लोगोफोर। र' नोंथांमोननो खिन्थानि आङो। आं माने गोसोम बायदि, गोसोम जानाय बायदि मोनाखै आरोना लोगोफोर। एसे अबेबा अबेबा माने थाइफा थाइनै बांद्राय गोरा गोराद्राय जायाखै। बेफोरनो माने एसे रानख्रेबबाय आरो नै बेफोरबायदि कालार जाबाय आरोना लोगोफोर। नै बेफोरबायदि कालार जाबाय। ओमफ्राय नै फिसाजोआ सोगासिनो नै। Beiden mal. Beiden. दे सोदो, दे सोदो। Beiden. गेजेराव दोननानै सोदो, गेजेराव दोननानै सोदो। सोगासिनो, बेयाव दोनदे गेजेराव ओरैबायदि। अ दा जोङो सोगासिनो, सोबाय थानोसै आरोना लोगोफोर। सिथों सिथा आरोना, बिमाया जेखौ मावो बेखौनो फिसायाबो मावफायो। जोंना नै बांद्राय माने गोसोम जायाखै आरोना लोगोफोर, जाजायो। नै बियो गोथां सफारि जाबाय आरोना लोगोफोर। नैबे माने एकदम रेडि खालामखाबाय। माने आलासि दुमसि फैयोब्ला माने होनांसैल' आरोना लोगोफोर, खावनांलायला। माने रेडिखासै, ओरैबायदि साफा खालामखादों आरोना आं लोगोफोरनि। आङो नैबेजों फुल बयामसे जागोन सानदोंमोन आरोना, कन्टेनार मोनसे जागोन सानदोंमोन। नै जास्लाबनाय नंला नामा? सोजोबबा बेसेबां जायो? ओमफ्राय नै बियो गासिबो रुनाय गोजा आरोना लोगोफोर। नै बेयो रुनायलाय आरो माने आङो बेखौबो सोखांबाय, नैबे रुनायखौबो। नै जाहैबाय, नैबे कन्टेनार मोनसे जाबाय आरोना लोगोफोर। नैबे मोनसे, ओमफ्राय नैबे मोनसे जाबाय आरोना लोगोफोर। माने जानायनि थाखाय रेडि खालामखाबाय। नैबे मोनसे, मोननै जाबाय आरोना। नै ओमफ्राय नैबेवहाय कन्टेनार मोनसेबाव आरोना लोगोफोर। मोनथाम जाबाय, मोनथाम जाबाय। नै माने रुनायखौ जानो ना रुयिखौ जानो गोसो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे मोनसे थफ्ला आरोना, बेयावहाय बे गासैबो माने थुख्रा थुख्रा खालामजोबनाय आरोना लोगोफोर, जानांसैल', बेबो रेडिखा। नैबेफोरबायदि माने थुख्रा खालामखानाय आरोना बेखौहाय। ओमफ्राय नैबेयावहाय मिक्स दं आरोना लोगोफोर। नै खावसे खावसेबो दङ, ओमफ्राय दानफ्लेनायबो दङ आरोना। मालाबा बेखौ आङो टाइम मोनबा माबानोसै, दाननानै लानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै फिसाजोआ माबागासिनो दङ। गया गोलैबाय नै। ओमफ्राय नै कन्टेनार मोनसे जास्लाबला आरोना, अब्लाबो जेबो नंला। माने बेदानैनि आरोना, बे गयाहाय बेदानैनि। ओमफ्राय माखासे बेदा दंबावो। माने बे न' लुनाय समाव मिस्ट्रिफ्रा खायै खायै जादोंना, खायै खायै जादों, नङाबा बेनो मेनला थोगौमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नै बेखिनिल' जाबाय। ओमफ्राय नै एसे दंबावो आरोना लोगोफोर। नै होनबाबो फुरा जानाय नंला। बेखौ नांला, बेखौ नांला, बेखौ बख'मा बेखौ। फुरा जानाय नंला। ओमफ्राय दंबावो आरोना बिफाङावहाय। र' नोंथांमोननो दा खिन्थागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बियो बोसोरसे थांना थाङा नायनोसै आरोना लोगोफोर। माने आङो बोसोर बारगोन सन्देह' आरोना लोगोफोर, बोसोर बारगोन बायदि मोनदों आरोना आङो। माने थांनाय बोसोराव बेनिफ्राय खमसिनमोन। ओमफ्राय खुनुरुखुम थोदों आरोना लोगोफोर। मानो होनब्ला मानसि दुमसि जानाय आरो आंबो जायो आरोना लोगोफोर। माने ओंखाम जाखांबा जायो आरोना। साननि जेनेबा लान्च आरो डिनार जाखांबाथाय नांगौ आरोना। आरो बेदर जाबाथ' पाक्का नांथारखागौ थुख्रासे थुख्रानैया। खिन्थु आङो बेदर, सरि, खिन्थु आङो फाथै जानो हाया आरो फाथै जाबाथाय एकदम हाया आरोना। नै बियो बे हाया सहायनो। ओमफ्राय बेनो आरोना, आं माने देहायाव निसा बुस्थु सोनो हाया। माथो होननो, बिदि आरोना। जौफोरखौबो लानो हाया आरोना लोगोफोर आङो। नङाबाथ' बैसागो दमासि माने इन्जय खालामजागौमोन एसे लोगो दिगि आरोना बोथोरनि हिसाबै। थ' आङो बेखौनो शेयार खालामबाय आरोना लोगोफोर, बेखौनो माने। जोब्बाय, जोब्बाय। नै थेवबो बुङासै आरोना लोगोफोर, जेबो नंला। अब्लाबो बांसिन माने आङो दाथ' माने रुनायबो दं हिसाबै माने आङो बांसिन रुनायखौ जायो आरोना लोगोफोर। थुख्राथाम गाहाम, थुख्राब्रै गाहाम जायो आरोना। थ' बिफाङाव बेसेबां दंबावो बेखौनो नोंथांमोननो खिन्थागोन आरोना लोगोफोर। नै लोगोफोर, जोंना नैबेनि बेदा मोनसे, ओमफ्राय बैयाव गिदिरथार दंहाय बेदाया, बेयावबो दंबावो आरोना लोगोफोर। माने बेदानैयानो दंबावो आरोना गया। बेनि बेदासे बरहा, ओमफ्राय नैबेनि एसे आरोना, बेखिनियानो। बेखौनो माने फोरानदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबेयावबो दंबावो, नै गोरलैसो आरोना लोगोफोर, दंबावो आरोना। ओमफ्राय नै जि साइज साइज आरोना, नै बियो नै बिराद साइज आरो, बोरैबा गल गल आरोना, गल मथल बेखिनि। ओमफ्राय बैफोरनिखौथ' माने जाखादों आरोना मिस्ट्रिफोरा, बैनिखौबो जादों, नै बिनि बेदाखौबो बोखानानै जादोंहाय बिदि। दा बेदानै दं आरोना, इनि एसेल' बोयो। ओमफ्राय लोगोफोर, नैबेयावहाय दङ आरोना, बे गया थाइ गोदान लोगोफोर, बेखौसो जानो लुगैना दं आरोना। गरम जागोन ना गोथाव जागोनथाय मिथिला, जानाय नायबासो मिथिसिगोन आरोना लोगोफोर। बिफाङाव बेसेबां दङ बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाबाय। माने गोथां जानो गोसोबाथाय बेखौ हाननानै जानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्रायहाय बे रुनाय नङा होमबा, नैबेबो रुनाय थ' बियो माने जोंनि गोदान बागाननि फिथाइ मोनगोदान आरोना। बियो माने गय बागाना माने जोंना थाइबाय लोगोफोर। थांनाय बोसोराव एसे थिथिथारा थाइदोंमोन, ओमफ्राय एबार बोसोराव माने बस्था गिदिरजों बस्थासे मोनदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय माखासे जाबाय एरिबाय, ओमफ्राय माने एसे एडभान्स खानाय जादों आरोना लोगोफोर। बेखायनो माने सासे बिबोनाङाबो बुंहरदोंमोन, माने गयखौ मोजाङै लाखिनोब्ला रुनांगोन होननानै बुंदों आरो। माने फार्स्ट बिदानि गय जाहैबाय नालाय, माने मोनस्लाबाखै, माने राफुनाय, अबा रादों अबा एसे नांबावगौ, ओंखायनो माने गया बारा मोजां जानाय नङा बायदि साननानै माने सासे बिबोनाङा कमेन्टआव खिन्थाहरदोंमोन। माने बिबोनांनि खोथा लानानै माने बोरैबा गया जेनेबा गोरलैफोरबाथ' रांख्रबलाङो, मोजां जानाय नङा बायदि, बेखायनो माने रुबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय रुनानै नै बेसेबां जाबाय आरो लोगोफोर, रानबाय, बिराद मोजां रानखाबाय आरोना बेफोरो, रानबाय, जानांसिगौल' लोगोफोर। ओंखायनो माने रुनानै मोजाङैनो लाखिनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नैबे गोथां जाहैबाय आरोना लोगोफोर। अब्लाबो माने बेबो गोरा, गोरायालाय गोरा, मोजां राखानाय, खिन्थु मोनाखैमोन आरोना लोगोफोर। अब्लाबो माने बांद्राय गोसोम जायासै, माने गोसोम जागोन जादों नामा होननानै सारा सोंहरदोंमोन आरो, गोसोम जायासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे रुनायाथ' जाहैबाय जोंनि गोदान बागाननि फिथाइ, ओमफ्राय नैबे रुयिया जाहैबाय न'नि फिथाइ आरोना। थ' मोननैखौबो जानो हासिगोन आरोना। बोथोराथ' बिराद गरमहाय लोगोफोर, माने एकदम दा बेलासिनि पासथा जालायबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनै समबारबो, बाथौ एरि लिरनानैबो लास्रांखांजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय फुलफ्राव दै लुस्रांबावनांगौ दंबावो खामानिफ्रा। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय, नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरोना। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो, बाय बाय।